ओह, मुझसे शादी करेगी क्या नहीं? अब आया ना लाइन पे। सबायजों दाउजों संनो रोंगोन ना? आरो जेब्ला दुखु जागोन अब्ला बयबो गाबनांगोन। खामानि मावाबा दामानि मावाबा मोनजानायनि राहा गैलालै। मनु नजर ना आवी, अपनी शक्ल दूर कर। बे बुहुमावलाय मोनजानायनि राहा गैलालै। बेनिखायनो दांग्रिखौनो लांनो फैबाय आं नै। दा फुं टाइम दा 7:30 जादों। बे 7:30 आं दांग्रि लांनो फैदों। फाफ्लिया मैया एसे रोगानाया बुना दं, बयद' बुदों माने। उपाय गैया लांनो गोनां जाबाय। नै जोबाखैनो दंबावो बुजाहैनो। बे साननैसोआ खस्थ'आनो खस्थ', बिराद खस्थ' बुंनांला। उपाय गैया मावनानै जायाबा दानि जुगाव गुन्दैयानो गोमां लोगोफोर। मा खालामनो उपाय गैया मेंदो। नाय मेंदो। ओ भगवान श्री कृष्ण ओम गुरुनायं भगवान नायफिनहरलै आफा खिनाहर। थाखा फैसा बान्दलसे खिनाहर। नङाबा जानाय नङा। मालायफोरा ट्रेक्टर गारिजों नाथाय जोंहा थेला गारिजों। मालायफोरा हनै ग्रें ग्रें रायजो जादोंसै। वेल डन, तालियां होनी चाहिए यार। तेरी जंकतमकतक जय हनुमान, जंकतमकतक जय हनुमान। नै गाइस, नै गाइखेरनि साहा मोनानि। Kokla Amar Zawi Taka Kortu Timbangla। नै बर'या गथा जादों खिन्थु साया उदा गाइखेर दै लगायखायाखै आं। पाहिपायसि गोथाव बुस्थु। जि गोथाव मोनखायोलै आं जानो थाखाय, आंनि फेभरेटलै बियो। बे साकुदाना ना मा होनो? साकुदाना माने गथ' उन्दै गथ'फोरनो लगायनानै बै गाइखेरजों लगायनानै माबानानै साकुदाना, बेनो साकुदाना गाइखेरजों। जेब्ला समा फैगोन अब्ला बयबो खोन्थाखानांगोन। आरो जेब्ला दुखु जागोन अब्ला बयबो गाबनांगोन। खोनासं नोंसोर आंनि खोथाखौ मोजाङै खोनासंलां। दिनै आं बुंगोन नोंथांमोननि सिगाङाव होसिख्राव नोंथांमोना आंनि बे फंसेल' बाथ्राखौ खोनासं। बेनो जाहैबाय सबायजों दाउ। ओंख्रै जोंहा सबायजों दाउजों संनो रोंगोन ना नों आगै? अनलाजों दाउजों संनो रोंगोन ना नों आगै? गोथाव जाहोनांगोन आंनो सङै खावै जाहोनांगोन। नों खुमजुआ हले संनो खावनोनो हाला जाबाय। सबायजों दाउ ओंख्रिया सोरनि थाखाय फेभरेट? कमेन्ट। ओह, मुझसे शादी करेगी क्या नहीं? नहीं दूंगी रे। अब आया ना लाइन पे। यस, हाँ ठीक है, करेगी। या ठीक है, मैं ज़रूर लेने के लिए जाऊँगा। ज़रूर लेकर आऊँगी मैं। अच्छा, कहाँ पे है तू अभी? ओह,
मध्य प्रदेश में ओ ठीक है ठीक है ठीक है साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो 라시아 능? 넌 가운을 라시난구먼 नोंथांनो जोबथारनो नुबाय हिजरानि थाबायनाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम